माने कुरकुरे साना गामिनि साना ओरै हास'नाय दानिया मिमिनि थाव मिमि मस्ला लगायनोसै आयौ बेखौ जाजोबनो हागोनसै जोङो हायो जेबो नङा हाजोबखायो दाख्लैबो हाजोबदों जोङो बेनिफ्राय बेजों समानफ्रामोन बांसिनबावसोमोन नामाथाय थाव गोथां एसे होदेरलायबावदों जों दाख्लै गोथाव जाखादों थाव गोथां होबाबो गोथाव जाखायो मिमि थाव होखाबायना ओमफ्राय बे लाइ दंखायोना लाइआ माबाखा जाबाय दायो जानोसै दायो